स्वादफोरा दाबो नुजाफैलाब्रा बहा गब्रायना दङब्रा बिसोरलाय बरिं हारसिं नेबाय थानो बाबायलां इउटुबाव ओंखाम ओंख्रि संनाय मम' जानाय चिकेन जानाय चाउमिन जानाय भिडिअफोरखौनो नायलाबायनोसैलां मोनजाफानाय बायदि मोननायनि सोरबा बारदावलि बसुमतारीनो गोदान इउटुबार नामा मास मोननैफोरानो जाबाय माथो र' नायनि मा कन्टेन्ट होयो बियो हाय लोगोफोर आं बारदावलि बसुमतारी आंनि इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायबाय जुदि नोंथांमोना इन्टारेस्टेडबा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो So let's go start it. Interested बा जोबजासिम नायलांदो होद इदि नायनो बायोलै जुदि इन्टारेस्टेड बा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो ओमफ्राय लाइक आरो साबस्क्राइब करबा भिखारि बायदि बिगोन अन्नानै आंनि भिडिअखौ लाइक एन्ड साबस्क्राइब कमेन्ट खालामनानै गालां बेखौबालाय माने इन्टारेस्टेड बा होननानै बुङा साला आलाय सन्तला खाफाल जेला होद बमब्रा साला हिनजावफोर बायदि देलायनानै फैदों नामा ब्रा एसे गोबाव मा बुंनोब्रा सन्तला माबा मोनसे सानो माबा मोनसे जायो जालायखो मोनसे डायलग खोनादोंना नोङो बर'नि फेमास डायलग लाजिबा खाजि गोमायो लाजियालै आंहा बेनिखायनो खाजि गोमाखाया बिग्रो लाखायो सिगां आंनाव सलियायैफोरा लाजिबा खाजि गोमायो आंनाव सलियायो नोंनावसो सलिगोनदां आच्छा नों लाजिनो रोंमारथारगौसो बमब्र बेनिखायनोथ' लाजिनो रोङा नालाय बोरैबा खेबसे लाजिफ्लांनो ओंखारबाय बेयावनो खाजियाबो बारग'लांबाय आच्छा मा खाजिमोन आंबो जागौमोन ना दुमफाव बयजोंबो अनजाथाव मा गिलु बालु खाजि बेलाय दुमफावजों खिगार लांजालायबाय नामा नोङो बिदिनोथ' लाजिगोरबाय आङो दसे लाजिनि होननानै लाजिस्लाब माने खारलांबायसोब्रा आंखौ गारनानै मम' जाहैनो गोनांमोन अमा बेदरनि मम' बेनिखायनोथ' सानसेयावनो डान्स मारिनांगौ होननाय रुलखौ फल' खालामनांगौ मिथिबाय आं दुमफावखौ बोरै मोनफिनबावगोन आं बोरै प्रप'ज खालामबावगोन आं सन्तला बेनिखायनो दुखु नाङो आं दाना आंनि खोमा खाथियाव मोनसेल' मेथाइ खोमायाव रिंखांफैसै दानिया मिथिबाय सन्तला मा मेथाइ आंथ' बे जोनोमाव नोंखौ मोननाय नंला आंथ' बे जोनोमाव नोंखौ मोननाय हिनजावफोर बायदि गाबलु गाबला नङायाव साला इमोशनसो बे गोसो सिंनि फिलिंसो गोसो सिंनि मोन्दांथिसो बियो बाहेराव ओंखारबोदों गाबनायल' नुयो साला गावहा जेबो मिन्थिया साला हिनजाव गोसोथोनो रोङा आं बारबा दाउटसो जायोलै मालाबा एकदम हौवासो गोसोथोयो खोमालै मानसियानो मा खोथा बुंनाय जादोंलै बमब्र आंबो मोजां मोनोब्रा आंबो फसायो नोंलाय मा मिथिगौ नाथाय जायखौ आं मोजां मोनो गासिबो बयफ्रेन्ड गोनां गोजा हासबेन्ड गोनां गोजा नोंहालाय माथो मालाय हौवा गोनां बयफ्रेन्ड गोनांखौलाय गोसोथोयो नोंलाय मेगननि नोजोरानो हौवा गोनांखौसो मोजां नुयो आंना बयफ्रेन्ड गोनांखौसो मोजां नुयो सिंगोल सिख्लाफोरखौ आं मोजांखौनो नुवालै मानो जेनेबा बेयाव माराजानाव सों नैबेयाव माराजानाव सब कुइसननि एन्सारानो दंजोबो मानो जेनेबा सन्तलाया सिंगोल सिख्लाफोरखौ मानो फसाया मिथिबाय मानो होनोबा सेंग्राफोरा आग्लायनायफोरखौ फसायखायाना नङा होमबा मोजांखौसो फसायखायो साइजखौसो नागिरखायो बेनिखायनो सिंगोल सिख्लाफोरा साइज गैयाब्रा बयफ्रेन्ड गोनां हाबा जाखांनाय गोनां साइज जायो नोंनि खोथाखौ लानांगौबा दा सिंगोल सिख्लाफोरजोंसो होसो बुजागोनलै ओरैलाय सिंगोल सिख्लाफोर गाज्रि मोना दे अमा राजा खुगायाव मा फैयो बेखौनो बखियोलै बेखौनो बुंदों अमा राजाया सिंगोल सिख्लाफोरखौ आं बारा साइज नुवालै बै गार्लफ्रेन्ड गोनां हाबा जाखांनाय सिख्लाफोरखौसो आं बिराद साइज नुयो बेनिखायनो सेंग्राफोरा थाब आवग्रिना लाखायोब्रा नोंबो अमा राजानो नांदेरनाय साला जाबाय दे खालि हिनजाव थोआ नामा जेब्लाबो हिनजावनिल' डायलग मारिलायबाय थागोन नों बिराद भलाना अमा राजा दुनियानि सिंगोल सिख्ला मिंगोल सिख्ला नोंनो आवग्रिखानानै लाना दोन मालाफोर गाननायफोर बायदि लाइन थुनानै गोदनायाव आलायग्रा नोंसोब्रा थांबाव आरो मोनसे खोथा ना रायजोफोर हाफांनि चेनेला 50K साबस्क्राइबार जाबायथ' पार्टि बिनांगौ बेनाव एकदमबारे मिन्थियै बायदि सिरि थाखोमानानै दंलायो एसे पार्टि बिहैनोसै नामा बेनाव नंगौ नामा र' बिहैनि आं
नोंसोर थाथ' आं थांना फैनि ए मा जाबावगोनलै बे सन्थलाजों बुंस्लाब मोनि खारलांबायलै जामानो नङालै बेजों सन्थलानो थिख्लि जेराव खाजि नुयो बेयावनो आगान हैनाय औ जोंहाबो हाफाङाव फारफिनसै औ हाफां कंग्रेचुलेसन्स 50K साबस्क्राइबार जानायनि 50K जानायखौनो माखौबा आया 50K साबस्क्राइबार मोननानैबो हेपि नङा नों मालायफोरनाबा 100K बारलांजोब्बाय 100K जाबाय सोरनाबा 80K आंहाना दासो 50K आरो ओइ जाम्बि खायसेया बोसोरसे बोसोरनै मेहनत खालामनानैबो 50K साबस्क्राइबार बुथुमनो हायाखै आरो नोंहा एसे खम समावनो 50K साबस्क्राइबार मोनदों बेयावबो गोजोननाय गैयाना नोंहा आंनो 100K साबस्क्राइबार नांगौ ओइ नोंजोंबो 1K साबस्क्राइबार मोननाया होनलायबाय माला 10K जागोन 10K साबस्क्राइबार मोनलायबाय माला 20 जागोन 20K मोनाबो होनलायबाय माला 50K दा 50 मोननानै आरो 100K गोजोननाय गैथारा नामा नोंलाय हाफां जेरावबो आंनो सोरबा बोथोन नांगौ ओइ हाफां बांद्राय लुगैनाया गाज्रिसो मिथिबाय ना जिखिनि मोनदों बेखिनियावनो हेपि था मिथिबाय 50K साबस्क्राइबारनि पार्टि बिगोन नोंना मानसिफ्रा होबानो जाबाय सन्थलायाबो आंनाव मेसेजनिफ्राय मेसेज हरगासिनो कलबो हरगासिनो अमा राजा बम्ब्रमोनाबो सेस पार्टिनि मेसेज हरगासिनो वाट्सएपआव दे मोजाङै रायलायहरबानो जाबाय आरो खोनासं 50K साबस्क्राइबाराबो मामुलि साबस्क्राइबार नङा मिथिबाय बेनिखायनो जे मोनदों बेयाव गोजोननाय लाखि मिथिबाय हाफां जागोन दे होमबालाय हर जाबाय उन्दुदो गुड नाइट अके गुड नाइट सन्थलाया मानो फन हरगासिनो दं बेलाय है फनखौनो सुइस अफ खालामना लानोसै आं ओइ हाफां बा मालायसो 50K साबस्क्राइबार मोनबायहाय आंनो 100K साबस्क्राइबारसो नांगौमोन दुमफाव ओइ 50K साबस्क्राइब मोननानैलाय आरो माथो नांगौ जाबाय दे बांद्राय लुगैनाया गाज्रिसो आं बांद्राय लुगैयाखै दे आं मोनफ्रोमबो एपिसोडआव साबस्क्राइबार नांगौ लाइक नांगौ कमेन्ट नांगौ होननानै बिबाय थाया दे मालाय इउटुबारफोर बायदि नंगौ होमबाबो 50K साबस्क्राइबार आयौ आंहानो हेपि जाफालायबायहाय हाफां नोंनि थाखाय थेंक इउ दुमफाव नोंनि हेफाजाब नङाबा बेखिनियाबो जानाय नङामोन दालाय 50K साबस्क्राइबार जानायनि पार्टि होआ नामा आं 100K जाबासो होनोसै औ बाला 50K जाबा होगोन होननाय 100K थांलायबाय 100K बाथाय ग्रेन्ड पार्टि होगोन ना सिन्था खालामनाङा दुमफाव ओइ माला जागोन नोंना 100K आबा आरो बेसेबां दिन नेबावनांगोन आंनो नायग्राफ्रा अनगोन ना आंखौ बिसोर अननानै 100K खालामना होबाथाय होनोसै आरो दे होमबालाय आंनि थाखायथ' 5K 10K आनो बिराद जथिस्थ'हाय 100K नेलायलाया आंबाथ' होखाबायमोन दायो पार्टि जानाया रायजोफोर फनबो थिखोआखै मेसेजनिबो रिप्लायाखै पार्टि होनायखाय र' बिसो नोंनाव पार्टि लानासो गारथारगोन आंबो ओरैनो नोंनि साबस्क्राइबार जायाखैथ' वाल बारनाबाबो दिनै नोंनि रुमाव हाबहैनानै पार्टि लाथारगोन आं ओइ सन्थला मा खालामनाय जादों बेलाय थाम्फैफोर बायदि खिन'बा बिरनाय बायदि बिरबोलायबाय नामा होनलायना सन्थला नों बायदि थाम्फै नङा आं सिखिरिसो सिखिरि बिबार नुबासो बिरनानै थाङो नों बायदि खि नुबाथाय थाम्फै बायदि बिरनानै थाङा आं बेयावनो गोजोननाय दं आंहा ओइ सन्थला खाफाल जिला खाफालाल'सो जिनानै दं नोंना आरो माया जिगोन ओंखारलै ओंखारनायाव गैयालां बम्ब्र बाथो जोंहा मोनजाफाबानो जाबाय जायखिजाया बे थांनानै खबर लायग्रोथोंसै आं थांबाय था नोंनि सायावनो खाजा मोनजाफानायनि लाजियाखै माथो नोंलाय लाजिनोबो रोङोनो लाजिग्रोलाय एसे नायनो आं लाजिनाय नायनो नागिरलायो र' होमबा लाजिनि आं लाजियो होमबाय लाजिबाय था जेबो मोनजाया नोंसोरो बे लाजिदोंबा आं लाजियाखैना सन्थला थां हाबाखौ खबर लाना फैथां थां जों बेयावनो थाबाय थागोन ओइ भारमे जायो नोंसोर जाबाय दे माखौथेबा लाजिबाय थाखो ओइ लाजियाखै आं ओरैनो सन्थलानि सिगाङाव एक्टिं खिथिनायानो दाथ' हर जाबायलै दा बे फैना हरजायाना हाफांजों आरो दुमफावबो दंफाबावो गैलालै बेयो देखारजाबाय बाद होदोलै थौ गाबोन बिगोन पार्टिखौ जोंहा हाफांनिफ्राय उन्दुजोब्बायसोलै माथो आमुखिफोरालाय मानसिफ्रालाय नंगौना नङा मालायफोरा 50K साबस्क्राइबार जाबा मालाय धल दामै दामै साबायखर बावहरो गोजोननाय बावहरो बिसोरलाय माजे कन्जुस माखिसुसब्रा मालायनो पार्टि होयो होआ मिन्थियालै नैबे सन्थलाया मोनबानो जाबाय नांगौबा सोरांजासे नेबायानो थागोनलै थेवबो पार्टि लानासो गारथारगोन आं सिख्लाफोर उन्दुनायखौ नुफेराखै र' दिनै नायना लानि खिफियो ना गुजुयो माबायदि उन्दुयो खुगा सियो ना सिया नायनि र'
आंखौ सिखाव बायदि नुयो नामा एफा जेन्टेल मानसि आं माथो सिखावथ' आरो नोङो खाफाला जिलाखायसो नुवा दा खाफालावनो लिरनाय दङ नोंना सिखाव होननानै मिथिबाय सन्दला मानो नोङो बेबायदिनो रुमाव फैदोंहाय हो हिनजाव उन्दुनाय रुमाव मानो फैदों नों 50K साबसक्राइबार जाबायना नोंना मैयानो बेनिखायनो पार्टि नांगौ आंनो आंलाय 50K साबसक्राइबार मोनबा माला पार्टि होगोन होनना बुंनायहाय आंलाय माथो 100K मोनबासो होगोन होनना बुंदों देखो आं नोंनि साबसक्राइबारनि गांनाय उखैनाय गासैखौबो फुरा खालामजोबनांगौ मिथिबाय सन्तला आं नोंनो 100K जाबाथाय जाहोगोन ना आङो मिथिबाय सिंग्रा थसे गजा मोनसे जाहोगोन आं मा सिंग्रा थसे गजा मोनसे मा नांगौ आंनो बेखौलाय मानो आरो जाबानो जाबाय ना सिंग्रा थसे गजा थसे होनो हाफा नोंनो हाफां मा फालथुब्रा सिंग्रा थसे गजा थसेजोंनो जायो नामाब्रा जानाय नङा आंनो बियार कार्टुनसो नांगोन मासि अख्राहाय थां बेरेफुंजानि नोंनि मोखांसो नुबाय हाफां साबसक्राइबारखौनो इसे बिदि लाजि फोनां नामाब्रा नोंखौ लाजि फोनाङाखैहाय नोंखौ थांनोसो खोन्थादों दा माथो नोंलाय जोंनि रुमाव बेबायदि थानांगौ बेबायदि हाबखुवा फैनांगौलाय खोनासं हाफां आं नोंनि लोगो जानानै फैयाखै मिथिबाय आं दिनै सन्तला जाना फैयाखै साबसक्राइबार हिसाबैसो आं नोंनाव पार्टि बिदों मिथिबाय सन्तला थां बांद्राय मोनथारबाय आं नोंखौ थां दाहाय आंनिफ्राय आङो अमा आधा केजि ओमफ्राय जौ बथल जाहैगोन आं थां मा दरखार बिनो लोंबाबो जाबाबो थोआ जेबो नायनो गावबो होआ मालाय होगोनखौबो मा एरनानै होयोब्रा हाफां मानसि गाज्रिजोंलाय सिरि थादो बांद्राय दावराव खालामफैयो लासिंसिंनो बेयाव आदसा हाफां आंनो पार्टि जाहोमारगोन ना मारा नों बुंलाय जाहोगोन दे दा इभिनिंआव माने पाक्काथ' सोलायाथ' उनाव आंलाय माला थगायफेरनाय होगोनबा होगोन होआबा होआखा आंना मिथिबाय अके तमे चला बाय बाय लोगोफोर गासैखौबो आइ आफा बिब' फंबाय बिदा बिनानाव आमाय आनै आयं मादै गासैखौबो आं दसमान बैसोनि गासैबो नोंथांमोनखौ लाब्रा फेमिलिनिफ्राय गोसो गोरबोजों गोजोननाय साबायखर जासिहरनाय थागोन माने गासैखौबो खेबसे लागैनो जासिहरबाय आरो अननाय सिबिनाय खुलुमनाय साबायखर गासैखौबो मानो होनोबा नोंथांमोननि अननायावसो दिनै जों मोनसे गेरेमसा न'खर दानो हाबाय 50K साबसक्राइबार बुथुमना लानो हाबाय स' नोंथांमोननि अननायनि थाखायसो बेफोर पसिबल जानो हादों आं बुङोबा बुहुत खम समानो होनजागोन आंनि थाखाय मानो होनोबा 50K साबसक्राइबार मोननाया बेसेबां गोरलै नङा स' बेबायदिनो नोंथांमोना अनबाय था थुलुंगा होबाय था हेफाजाब होबाय था जोंखौ बेबायदिनो जेसेबां हायो एसेबां एन्टारटेन खालामलांबाय थागोन आरोबाव नोंथांमोनखौ खेबसे बुंबावनोसै आं लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै गालां आरो जायफोरा भिडिअसखौ नायनानै लाइक खालामा शेयार खालामा कमेन्ट खालामा बिसोरखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय फिन खेबसेबाव नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय जोंनि चेनेलखौ अनसायनायनि थाखाय जोंनि भिडिअसफोरखौ नायनायनि थाखाय स' थेंक इउ अल गासिनोबो हरनाय जाबाय स' दिनैनि थाखाय भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय